बे समाव मोनसे ब्रेकिं निउज मै सिखार खालामनो थांनायाव हमजादों BJP दोलोनि दैदेनगिरिनि फंबायजों लोगोसे सानै सुबुङा नंगौ माहारियारि मानास हाग्रामानि मैखौ सिखार खालामनो थांनानै सरबगाव हमजादों BJPनि दैदेनगिरिनि फंबायजों लोगोसे सानै सुबुङा हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया चिरियै संदाननानै मैनि बेदरजों लोगोसे साथाम सुरां सिखारिखौ सरबगाव हमनो हादों। हमजानाय मै सिखारिनि मुंखौ ब्रिगु राय, बुबुल पाटगिरि आरो मानस प्रतिम दास होननानै मिथिनाय जादों। मख'नाया गोनांदि BJP दैदेननाय रायजो सरकारा जिब जुनारफोरखौ रैखाथि होनायनि गोख्रों स्ल'गान होबाय थानाय समावनो BJPनि दैदेनगिरिनि फंबाय आरो सानै सुबुङा मै सिखाराव ओंखारदों। बबेखानि मै सिखाराव ओंखारनानै हमजानाय गुबुन सासेखौ BJPनि दैदेनगिरि नमिता पाटगिरिनि फंबाय होननानै मिथिनाय जादों। फारसेथिं बिसोर साथाम मै सिखारिखौ हमनानै बरपेटा रडनि टाइगार प्रजेक्ट डाइरेक्टर अफिसाव सोंनाय फिननाय खालामदोंमोनब्लाबो नाथाय हाग्रा बिफाननि रेन्जार खौरांगिरिनि आबुं बाथ्राखौ मिथिहोनायनिफ्राय जानगाराव थायो। बेनिफ्राय रायजो राजाफोरनि सोंथि सिखारदों। BJPनि दैदेनगिरिनि फंबाय आरो सरबगनि मेदा निशुका जिल्ला परिषदनि सोद्रोमा जानायखाय रेन्जारआ जाथायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिथिहोनायनिफ्राय चिरियै थादों। रायजोफोरनि अजरा बेबोदि माहारियारि मानास हाग्रामानि फानबारि रेन्जनिफ्राय शिकारिफोरा गोबाव समनिफ्रायनो हाग्रानि मै शिकार खालामनानै सिरियै मैनि बेदर फालांगि खालामबोदों। थारैनो बे जाथायनि सायाव हाग्रा बिफाननि मन्त्रि चन्द्रमोहन पाटरिया मानास हाग्रामानि मै शिकार खालामनानै हमजानाय सरबगनि BJPनि दैदेनगिरिनि फंबाय आरो गुबुन सानै शिकारिनि सायाव मा राहा लागोन बेखौ फैगौ समासो फोरमायगोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।